खुलुमबाय मानगोनां रायजो राजाफोर मैया बीटीसी सरकारा कक्राझार सान्दामारियाव रुंसारि जुबिन गार्गनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै लोगोसेयैनो मेमोरियल पार्क लुफुंनो थाखाय अन्थाइनि खाम्फा गायसननाय हाबाफारिखौ बेखेवनानै होफैबाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारा नट आउट जानो हागौ होननानै आं बुङा जानांगौ मोजांनि खोथा नाथाय मोनसे पइन्टआ जाबाय जोंनि हारिनि थाखाय नांथाबनानै मुंख्लं जानाय सान्दामारियाव थानाय मुगानि थान्दै आरो बिनेश्वर ब्रह्मनि अन्थाइनि खाम्फाजों लुफुंजानाय गेट मोखाङाव पेकेट लान्च आरो दैनि बथलखौ जासे जाना लोंनानै गारलाजोबना दोननाया बे अपमान खालामनाया मोजांनि खोथा जायाखिसै नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ होगासिनो आङो बहुत दूर खোজ কাঢ়িব লাগিব বুজিছা না এইকাৰণে খালে दा रायजोफोर बिथांमोननियाव हारिनि जातिनि सेन्टिमेन्ट दंमोनब्ला गुबुन हारिखौ जेरै अनसायनानै सिबिदों जोंनि हारि गावनि हारिखौबोथ' बेफोरबायदिनो अनसायनो नांगौमोन नङा होमबा रायजोफोर एसेबां क्रल क्रल लाख लाख थाखा गारनानै प्रग्राम खुंनो हादोंब्ला डास्टबिन गंसेखौ बायनानैनो बेवहाय मानो बहायना होनो हादिया मानो बेफोरबायदि एसेबां केस्रा जोंनि हारिनि मुंख्लंफोरनि मोखाङाव बेबायदि गारलालायनायखौ नुनो मोनखो बेनिखायनो बुंदों रायजोफोर बे बारनि मानगोनां बीटीसीनि CEM हाग्रामा महिलारि सारा दैदेननाय गोदान बीटीसी सोरखारा बर' हारिनि थाखाय नङा गुबुन हारिनि थाखायसो बे खोथाखौ गोबां रायजो राजाफोरा बुंगासिनो आरो प्रमाणजों लोगोसे मोगथां महराव लासै लासै नुजाबोगासिनो दा रायजोफोर सानजा डिस्ट्रिक्टनि सानजा जिल्लानि हिसाबै आं बे खोथाखौसो बुंनो सानदों जे बीटीसी सोरखारा गुबुन हारिनो एसेबां गोबां बिगा हा एसेबां कौटि थाखा गारनानै मेमोरियल पार्क लुफुंना होनो हायोब्ला जुबिन गार्गनो बर' मेथाइ लिरगिरि हिसाबै फैलाव बसुमतारियाबो सासे लोगोसेयैनो बर' हारिनि सासे मुंदांखा फेस्ला फावखुंगुर बिथांनि मुङै माब्ला 50 बिगा हा 100 कौटिनि पार्क मेमोरियल पार्क समाधि क्षेत्रआ लुफुंजागोन बेखौ बीटीसी सोरखारनिसिम नेनानै थाबाय जुदि हारिनि सेन्टिमेन्ट दंब्ला हारिनि थाखाय मावदोंब्ला बे खामानिखौ मावगोन आरो जुदि हारिनि थाखाय नोंथांमोना मावाखैब्ला आरो हारिनि थाखाय नङाब्ला बे खामानिखौ मावनाय नङा दा रायजोफोर बिपिएफनि सापर्टारफोरा रागा जोंनो हागौ गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामनो हागौ हाजारखि गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामा मानो सैथोआ सैथोखा आरो बे कमेन्ट बक्सआ नोंथांमोननिनोखा नेनानै दं आं नोंथांमोननि कमेन्टखौ नायनो रायजोफोर थैंक यू फॉर वाचिंग लव यू ऑल बेखिनियानोसैमोन दासिमनि फुल आपडेट भिडिअआ बाय